Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायनाय थाहरबाय आसा खालामो नोंसोरबो बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैहाय मा भिडिअ लानानै फैदों मोनसे आङो मिशोआव अर्डार खालामदोंमोन आरोना मेख्ला सादर अर्डार खालामदोंमोन ओमफ्राय पार्सेल आंना सफैबाय दिनै ओमफ्राय नोंथांमोनजों एसे शेयार खालामनानै दिन्थिनो सानदों आरोना लोगोफोर माब्रै फैदों आंबो नायाखै नोंथांमोनजों शेयार खालामनानै भिडिअ देखायगोन होननानै आं नायाखै आरोना ओमफ्राय नायनोसै माब्रै फैदों नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे आं दायो ओमफ्राय नै सान्दुंजों मोदानबो जानो हागौ ओरैनो जाय कालार आरोना बियो बर'ना नायनोसै गांनै खालामदों बे गांसे ओमफ्राय बे गांसे आरोना दख'ना बानायनायालाय गांसेया जाया ओमफ्राय गांनै अर्डार खालामदों आरोना आं बेखौ नायनोसै मारै फैदों फिसा आगर आरोना सान्दुंना नुवाखैथाय जाय कालार आरो बियो नायनो ओमफ्राय नै फुवारना देखायनो लोगोफोर मोजां नुदोंना नुवाखै लोगोफोर सान्दुंजों मोदानबो जानो हागौ नै सान्दुंजों बारा मोजां नुवाखै खिन्थु कालारा बिदिनो मोजांखा आरोना नै गाहायावहाय नै आगर फिसा फिसा गोनां ओमफ्राय मोजां फुवारनानै देखायजोबनांगौ लोगोफोर agora blue color ada golden color na seksanya anda sama logoper meron kang hordw na agora ay simple kaya hai blue color ada ni pink golden color na agora mazang kan hordw anda sama logoper kang hordw tapos mala bigyan Meesho hai order sampai nah di madis belum jelas sudah mendiskusikan antas meron kaya लोगोफोर आं गांनै खालामदोंमोन नालाय नै बेखौ आङो बेखेवासै आरोना थुनबाय थानो बायो नालाय लोगोफोर नायनाङा माब्रै नुदों golden कालारनि आगर ओमफ्रायो ब्लु कालार बिथिंबो नै गांसेया जाया नालाय दख'ना बानायनाया मेख्ला सादरा गुसुं जायो नालाय ओंखायनो गांनै खालामबाय ओमफ्राय लोगोफोर आङो दख'नाखौ सुनाय जादोंबाथाय नेक्स्ट भिडिअआवहाय दख'नाखौ आं गाननानै देखायगोन लोगोफोर नोंथांमोना नायब्लानो जाबाय नेक्स्ट भिडिअआवहाय बाय बाय फ्रेन्ड्स